खौसेथि बर' सुबुं आफाद संजुक्त बर' गण मन्स इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि जा गुथि बोसोरसालिया जुथुमा बेखौ गौहाटिनि श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्रआव पान्जाबारियाव थानाय जों खुंनो मिरु आफादा 5/6/2023 मायथाइ गोदान बोसोराव लानाय जाबाय। आरो बेनि थाखाय आं वर्किं प्रेसिडेन्ट जानानै जाखिनि जोङो खामानि मावनांगौ मोनसे कनफारेन्सा जाफुंसार होनो थाखाय जाफुंसार जानायाव जाफोर माने हाबाफारिखौ मावनांगौ बे हाबाफारिफोरखौ मावफुंजोबनाय जाबाय। जोङो आरो गेजेराव साननै दङ। दिनै गाहाय खुन्थिया गायनाय जायनाखि लाइ खुदा गायनाय बे गायनायाव जोंनि अथरिटिया जिहेतुके जोंनो दिनैसो पारमिसन होदों। दिनै माने बेवहाय बारा सप्तासे 2 सप्ता आगोलनिफ्राय बेखौ बाहायनो मोना, दा गेजेराव साननैल' दङ। साननै थाब्लाबो दिनै जोंहा जेखि जा मावनांगौ जों मावजोबनो हाबाय। जोङो खावलायो मिरु आफादा जि 22 गं माने जिल्ला कमिटि बे 22 गं जिल्ला कमिटिनिफ्राय जाखिनि डेलिगेट्स अबजार्भार कालसारेल ट्रप्स बिथांमोनखौ जि जायगायाव लाखिनांगौ बेखिनिखौ जों खालामबाय। जों बिबाह भबन बिथांमोनखौ लादों, बेफोरखौ लादों। कलाक्षेत्रआवबो जोङो मोनबाय, शिल्पग्रामावबो जों मोनबाय। ओंखायनो थाफैनायनि थाखाय निस्सय जेबो उसुबिदा जानाय नङा। आङो बान्जाय आफादनि जानानै जोंनि मिरु आफादनि जायनाखि जिल्ला कमिटि बिथांमोननिफ्राय फैनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। बेजों लोगोसे जोङो 5, 6, 7 5, 6, 7 जानुवारि खालि जोङो मोनसे एग्जिबिसन मोनसे पदर्खनि जों लानाय जादों। आरो बे पदर्खनियाव बे एग्जिबिसनाव जों बर'फ्रा जाखिनि जायो, ट्राइबेलफ्रा जाखिनि जायो, मोनसे मिटिं कनफारेन्स बा एग्जिबिसनाव जाखिनि फानो बिथांमोना जगाजग खालामदों, बिथांमोना बुरजायै फैगोन। बिनि अनगायैबो गोबां जि दखान आरो असमिया गहनानि दखान गोबां बेबायदि इनस्टिटिउसन बा आफादफोरा बाहागो लादों। जोंहा मोनसे मानगोनां इउजि ब्रह्मनि जायनाखि डिपार्टमेन्ट हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल आरो सेरिकालसार बिथांमोननिफ्राय मोजां मोनसे रेसपन्स, लोगोसे कालसार डिपार्टमेन्टनि जायनाखि मन्त्रि मानगोनां मन्त्रि, बेजों लोगोसे माखासे जायनाखि डिपार्टमेन्टेल मन्त्रिफोरनि जायनाखि सहाय, बिसेसकै जोंनिया जयन्त मल्ल बरुवा, पिजुस हाजरिका बिथांमोननि जायनाखि सहाय, बिथांमोननि जायनाखि एडभाइस जोङो मोनदों। आरो बिथांमोननिफ्राय जल जिबन मिसन बा अयनायन' बिथांमोननिफ्राय जोङो मेसेज एडभाइस जों मोननो हादों। ओंखायनो बे कनफारेन्सा मोनसे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स जागोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोनोम मोननायनि उनाव थांनाय 1.5 बोसोराव जोङो आसाम सरकारनिफ्राय 2 रां बावजा जों मोननो हाबाय। बे रां बावजाजों दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारिनि दैदेननायाव जों मा मा हाबाफारिफोर लानो नागिरदों बेयो इतिमध्य बेरखांदों। बेबो गासैबो जोंनि नैबे 28 गं जानि जिल्ला कमिटियाव थानाय बर'फोरनि ओनसोलाव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बेनि बागै सेन्ट्रेल कमिटिया नैबे कनफारेन्सआव गोबाङै मोनसे सरसा खालामगोन, सावरायगोन। आरो जोङो गुवाहाटियाव लाबोनाया बेनो जे आसाम सरकाराबो जोंनि काउन्सिला मा मा मावखो आसाम सरकाराबो सिदायै मिथिथों। बिथांमोना जेरै रां हरदों जोंनो, ओंखायनो बिथांमोना मिथिथों। ओंखायनो जोङो बे कनफारेन्सखौ बोरैहाय मोजांनिफ्राय साबसिन खालामनो हायो, साबसिननिख्रुइ साबसिन खालामनो हायो बेखौ नाजानाय जादों। आरो बेवहाय गौहाटियाव थानाय कामरुप मेट्र'आव थानाय बर' साउथ कामरुपनि खौसेथि बर' सुबुं आफाद, नलबारिनि खौसेथि बर' सुबुं आफाद, बेनिफ्राय कामरुप रुरेलनि खौसेथि बर' सुबुं आफाद, लोगोसे कामरुप गासै 5 जिल्लाजों खुंनो लानाय जायनाखि हाबाफारि बेवहाय गासिबो बिथिंनिफ्राय जोंनि रायजोफोरा गोरों गोराफ्रा जोंखौ मदद होदों। आसा खालामो जोङो कनफारेन्सनि डेटआ साननै दङ, मोजाङै मोजां जागोन। 5 अक्ट' जानुवारिनि गोदान बोसोरनिफ्राय जागायजेनगोन। आरो बर'फोरनि मिथिङा बेनो गिबि जागोन बायदि नुबाय आङो सेन्ट्रेल कमिटिनि, ओंखायनो खोब मोजां जागोन। बेवहायनो जोंनि बान्जाय आफादनि जानानै बयखौबो खेबसेबो खावलायबाय। लोगोसे गोदान बोसोराव 2023 मायथाइखौ। खौसेथि बर' सुबुं आफाद, जोंनि काउन्सिल आरो बर' गौथुमनि बा जों बयबो मोनसे चेलेन्ज हिसाबै लानानै बेवहाय how to transform, how to translate the new year 2023 in favor of Boro people, in favor of people living all over the state inclusively, जोङो बोरैहाय खामानि मावनो हायो, बोरैहाय ट्रेन्सलेट खालामनो हायो जोंनि मोजांनि थाखाय, आफा आनान गोसाइया निस्सय जोंनो गोहो बोलो होगोन, जोंनो लामा दिन्थिगोन। बेखिनिखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोसावफिननानै आंनि फोसावनायखौ एसेनो दोनथ'बाय। गोजोन्थों। मुलुगा मोनसे गेलेथिलि। गेलेनाया जादों गोजोननि आयदा। बुहुमाव बयबो गेलेनायखौ सिबियो आरो अनसायो। सिबिनां गेलेमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोर, क'क्राझाराव बे खेबाव जोलुरनि गिदिर बादायलायनाय। आइएसपिएलनि उनाव फिन खेबसेबाव गोजोननि नोगोर क'क्राझाराव माहारियारि थाखोनि जोलुर गेलेनाया जागोन। अल इन्डिया फुटबल फेडारेशन, आसाम फुटबल एस'सियेसन आरो बिटिआर सरकारा जथायै बानजायनायाव 28 डिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम बिटिआरनि बिखा क'क्राझाराव 76थि National Football Championship for Hero Santosh Trophy 2022-23नि group 3नि गेलेनायखौ खुंफुंगोन। क'क्राझाराव थानाय साइ आरो केडिएसए फोथारावनो बे गेलेनायखौ नुथारगोन। बे गेलेनायाव गुबुन गुबुन रायजोनि मोनद' गोहोगोरा जोलुर गेलेगिरि हान्जाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, गवा, तामिलनाडु आरो उत्तर प्रदेश रायजोनि जोलुर गेलेगिरि हान्जाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। बे जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा गासै गोसो गुदुंफोरा क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय साइ स्टेडियाम आरो केडिएसएनि फोथाराव फैनानै होखानाय सम बायदियै गेलेनायखौ नायनो हागोन।